जोंना नै लामाया एकदम दै लोमजोबनाय बैसिम लोमनाय ओमफ्राय मैगंखौ आं बैजोंसो खाहैनोसै आरोना गोजा हो बैहाय खालगामिनि फानफैनायमोन दुब्लियाव गुरनाय होननायखाय लानानै फैदां बे मा होनोमोनलाय गोरि गोरलै गोरलै आरो माबा एकदम गोरलै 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 औ बेखौनो मैथाजों संसै ओमफ्राय दाउ लायनो थांदों अनला मेवाइ दाउ संसै लोगोफोर आङो नैबे ड्रेनजोंसो मानखोनानै थांसै आरोना नै एकदमबारे दैयानो बेजोंसो थांसै आङो गोमखाङो नै फाथोआबो नै सेस दै लोमजोब्बाय ड्रेन गोजौजोंसो थाबायनानै थांसै आं थास' बारि बोरै खाहैबावगोनथाय आङो मैथायानो अयथासारनो हाग्रा गुदु जाजोबखाबाय नै मैगं थिलिया हाबनोनो हाला बेयाव दैजों थाम्फैयाथ' दा बुंसै ओरैबायदि अरखायोना थाम्फैफ्राबो आयौ हाग्रायानो लाजालालै मैगं थिलियानो मैथा गोजाखौ खानोसै आं अखाजों एसे बोरैबा जाजोब्बाय अखाजों खानोसै आरोना आं लोगोफोरनो मैया ना बायनानै लाबोनाय दङ ना गुरनाय बेजोंनो गोथाव जानोसै थाम्फैयाबो जाला बिदि थाम्फैखा मानो लुजोबगोन दा मोदोमनो बारा बुरजा खालाम एसेल' खानोसै एसे रुनानै जानो सायनानै लाबाय आरोना आंनि लोगोफोर ओमफ्राय नै नायाबो गोरलै गोरलैथार बे मोजांखा मैथाजों जानो थाखाय ओंखायनो मैथाजों जानो होनथारनानै लानानै फैनानै संनो नागिरबायबो आरोना आङो ओमफ्राय नै लोगोफोर ओरैथिंजाय मेवाइजों दाउजों एवगासिनो आरोना आङो अनला ओंख्रि जानो थाखाय अनला ओंख्रि संनो थाखाय आरो ओमफ्राय फारसेथिंजाय आङो सामब्रामखौ एवगासिनो मैथाखौ होसनसै आरो आं बेयाव ना फिसाजों मैथाजोंखौ मेवाइदां नङा नंगौ बे मेवाइ नालाय गुदुं गोनांलाय दाउनि अनला दाउ नालाय जाना मेगनसो बोदोबबाय खेन्थ'लायनाय ओंखाम जानायानो